बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि। मोनसे दुखुगोनां जाथाय दैमायाव ना हमनो थांनायावनो गोथै हाखरनि दैयाव गब'नानै सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय चन्द्रपुर गामिनि सोरगोआरि हालिम आली आरो जमुना बेगमनि फिसाज्ला 45 बोसोर बैसोनि आबुल हुसेना थांनाय मोनानि 6:30 रिंगायाव मरा फाग्लादिया दैमायाव ना सानो थांनायावनो हरखाब जेसिबिजों गोथौ हाखर खुरना दोननाय दैयाव गब'नानै रुंसारि जायो। फोरमायनाय बादिब्ला बिथाङा हारसिङैनो दैमायाव जे लाना ना सानो थांदोंमोन आरो बेवहायनो जेसिबिजों खुरना दोननाय हाखरनि दैयाव ना सानो नागिरनायावनो बेबादि जाथाया जानो मोनो होननानै फोरमायदों। रुंसारि जानाय सुबुंनि गोथै सोलेरखौ बरबरि थानानि पुलिसा नायबिजिरनो बोखांना लायना मुसलपुर रबि बर' सोरखारि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। তাৰমানে সেই নদীত গেছি মাছ মাৰবা লেঙি জাল পাতবা যাই কেনে জিচিবি খাল খান্দি থৈছি খাল খান্দতে তাতে জাল পাতবা গেছি তাতে পৰি কেনে সি তাৰমানে মৰি আছে। কি নাম আছিল আবুল হুছেইন। কিমান মান সময় দি ঘটনাটো হৈছিল? ঘটনাটো 6:30 মান বজাত লগত কায়ো নাছিল একলাই আছিল সি মাছ মাৰ নদীত মাছ মাৰা গৈছিল লেঙি জাল পাতে লেঙি জাল পাতবা গৈছিল জিচিবি খাল খান্দি থৈছিল সেই খালত পৰি এই মৰি আছে। হা মহল আছে সেই গম নাপায় ৰাতি হ'লে তাৰমানে নাথকে না সেই গুচি যায় বেলাটো তল হোৱাৰ লগত তাৰমানে গুচি যায় নাথকে তাৰ মহলৰ হেৰি নাই দিনটোহে থাকে ৰাতিটোতো নাথকে না তাহলে আর রাতি তো তাহলে দায়িত্ব নাই না এনেহান কথা। हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।